हेल' लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो आंनि न'आव खयथा अमा फिसिदों आङो बेखौ देखायलांगासिनो। अमा फिसा दङ बेखौबो नोंथांमोन देखायलांगासिनो आङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना आंनि अमाखौ नायलांबाय थादो। आंनि न'आव गासै अमाया बेसे बुरजा फिसिदों आङो बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। फैदा फैदा ओइ फैदा फैदा मिंग्रां जाजोब्बाय सालाफ्रा जानाया। लोगोफोर नै अमा फिसाया आंना ओरैबायदि बाथ्रामि सोरांबानो खिथु खिथु खारफायो। जाखांनायखाय नै दा खाथियाव फैनो नागिरला खिया मोनजाखांनायखाय। फैदा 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 मानै बुन्दि मासे बुन्दा दं बाहाय माथामनि गेजेराव। फैदा फैदा ओइ ओइ फैदा गिनोनो नागिरा एकदमबारे फैदा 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 सोरांबानो मानसिनि खिथु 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 आथिं अख्लाब अख्लाब खालामो आदार बिनाया। माला सिखारोसो होननानै थाखायो। फैदा फैदा ओइथिं दंबावो ओइ बिमा दङ ओइयाव दंबावो आरो ओइयाव मासे दंबावो ओरै खनायाव आदार बानायगासिनो आदार। ओइ साला सैमाफोर जाखांनानै खारफाबावबाय जाखांनानैबो। ओख्लायबावबाय नै बिमानो होग्रोबाय। इस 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 खारफालांबावबायसो माथो। खारफालांबाय नै बेबो खारफालांबावबाय। आयु खिथु खिथु बाब लागायलांबाय। बिमा सातथामोन बिमाया बे बिमा मासेनिया सातथायाव माथामल' थालांबाय थैनानै। मासे दङ बुन्दि बेबो फिसा मानैया। फैदा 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 ओरैबायदि साला बे मानैया। ओइ फैदा माथामा थालांबाय सातथायाव लोगोफोर। साला खिदों खिदों गाव मासेबाव बेनाबो फिसा होथ'वाखै। जख्रानि बे खेला आंनिबो ओइयाव दंबावो फिसा गोनां। नोंथांना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। आंनिबो देखायना जाबावगोन। नैबाव फिसा दंबावो बिमा मासे बेना बुरजाथार। ओइलाय ओरैबायदि बुरजा दं बेहाय 13था दं बिमा फिसा माथाम आरो नै दङ फिसाफ्रा खावसेयानो खारबोगासिनो मासे। अमा फाराम बादि ओरैबायदि आदार नांगौ सप्तायावनो बस्थासे गाहाम नांगौ। जोंबो गिदिर गिदिर बस्थाजों बस्थासे बिसिनि थाखायनो।
गिदिर गिदिरसिन एसे अमा फिसाया रथ' रथ'सिन